सरकारा बोरैबा जायोब्ला कंग्रेसासो दामारसिगोन नामा खौरांखौ फुलैहोनो थांगासिनो दं माब्रै मा जानि थाखाय दासिमबो गुलुं गुजुं जागासिनो दं खौराङावथ' जों गोबाङा नुनो मोन्दों 8 तारिख 9 तारिखआव मदिया प्राइम मिनिस्टारनि अथ टेकिं बा समायखिरा लानाया जासिगोन होननानै दा बिनि गेजेरावनो माखासे खौरांफोरबो सोलिगासिनो दं सिं सिं मानो मा खोथाया मिलायलायाखै सावरायदोंबाबो आलायन्स गभर्नमेन्ट दानो नागिरनाया थ' बिनि सिगां मोनसे खौराङा जाहैबाय जोंहा क'क्राझार जिल्लायावहाय आर.एन.बि. सिभिल हस्पिटाल दङ रुपनाथ ब्रह्मनि मुङावहाय बे हस्पिटालखौ दा मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायाव गोबां दावराव दावसि फिन नुनो मोन्दों बेयावनो जोंहा मानगोनां प्रमिला रानी बायद' आगुनि मिनिस्टार बिथांजोआ मा फोरमायदों नायग्रानै लादो बिनिफ्राय मेन खौराङाव फैगासिनो दं যাব দিওঁ তেতিয়াহ'লে তেওঁৰ মান সন্মানটো আমি কেনেকৈ ৰক্ষা কৰিব পাৰিম কেনেকৈ থাকিব অস্তিত্ব যদি ইয়াত নাথাকে তেতিয়াহ'লে তেওঁক আমাৰ পিতামহক যদি আমি শ্ৰদ্ধা জনাব লাগে আমাৰ আহি থকা জেনেৰেশ্যনে আমাৰ সময়ৰ যিসকল লিডাৰ তেওঁলোকক কেনেকৈ শ্ৰদ্ধা কৰিব গতিকে আমাৰ পিতামহৰ যিটো স্মৃতি সেই স্মৃতিক আমি ইয়াত ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাইছোঁ আমি মেডিকেল কলেজখন আন্দোলনৰ বিনিময়ত আমি পাইছোঁ যি পাইছোঁ এনে পোৱা নাই আমাৰ মাননীয় তৰুণ গগৈ ছাৰৰ দিনতে এই মেডিকেল কলেজটো স্থাপন কৰা হৈছে এতিয়া নহয় গতিকে মেডিকেল কলেজ হ'ব লাগে ষ্টেণ্ডাৰ্ড ৰূপত মানে চলিব লাগে এই চিভিল হস্পিটেলটো ইয়াৰ যিটো ষ্টেণ্ডাৰ্ড সেই ষ্টেণ্ডাৰ্ডটো আগৰ নিচিনা থাকিব লাগে थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो मोनबाय ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नैबाव जानानै दं जोंहा नितिश कुमारजों चन्द्रबाबु नायडुजोंहाय जे जों नुखाबाय अलरेडि बिजेपिजों सावरायनाय बिथांमोनहा आलायन्स गभर्नमेन्ट दानो बिनिनो गेजेराव दा खौरां ओंखारगासिनो दङ बिजेपि इज इन ट्राबल इन फ्रन्ट अफ द डिमान्ड अफ नितिश कुमार एन्ड चन्द्र नायडु बाबु बिजेपिया ट्राबल जागासिनो दङ मानो होनोब्ला डिमान्ड नितिश कुमार आरो चन्द्र नायडु बाबुनि जायनाखि डिमान्डफोर मेनखौनो डिमान्ड खालामदों बिथांमोना गावसोरजों एलायन्स लानानै जुदि सरकार दायोब्ला गावसिनि माखासे डिमान्ड दङ बे डिमान्डखौहाय फुरा खालामनांगोन बे डिमान्डफोरा जाहैबाय मेनानो होम डिपार्टमेन्ट बेनिफ्राय फाइनान्स डिपार्टमेन्ट रांखावरिनिखौबो नांगौ आरो लोगोसे डिफेन्स बिनि डिपार्टमेन्टखौबो बिथांमोना गावसोरनो नांगौ होननानै बुंदों आरो माखासे माने दंबावो जुदि बे डिमान्डफ्रा फुलफिल जायाब्ला बिथांमोन सानैया चन्द्रबाबु नायडु आरो नितिश कुमार सोरखारखौ सिफायनोबो हायो दानोबो हायो दा आथिं हमनो गोनां जादों आरो गोबां खौरांखौ नायोब्ला नुनो मोनो जुदि एसे उल्थां फाल्थां जायोब्ला नांगौआ डिमान्डा जायाब्ला सोरखारा बिजेपिया बायनोबो हागौ दा मदिया अथटेकिं लागोनब्लाबो बुंदोंल'सो बिसोरो मानियाब्ला सोरखारा बायहैनोबो हागौ कंग्रेसाबो दाहैनो हागौ जुदि डिमान्डा फुलफिल जायोबा बेबायदि जानानै दं आरोना थ' नोंथांमोना मा सानो माबायदि जानांगौ नोंथांमोननि बायदिब्ला कमेन्ट होनो हागोन आरो आर.एन.बि. सिभिल हस्पिटालनि सायावबो कमेन्ट होनो हागोन आरो गोबां सम रायजो खुंबोनाय जोंहा बिजेपि गभर्नमेन्टआ थारैनो डिआर नाब्ला सारमोनखौ सख'मारनाङा आरो जों बुंबाय थानाया गाज्रि जायो नामा बेखौबो कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल माने बेयो गावहा सानदोंमोन आं भिडिअखौ मा जाखो आं माने अक्सिजेन लानायदोंसोमोन फार्स्ट टाइम अक्सिजेन मेसिन लाबोनानै दोनदों नालाय सासेनो नांगौ जायो ओमफ्राय लानायदोंमोन आरो आं ओमफ्राय माबायदि मोनो दा जेबो नङा बियो खौरांखौ माबानो हागोन कमेन्ट होनो हागोन लाभ इउ अल